त्रिपुराबासिनो हामबायफोर जोंनि पश्चिम 1 नम्बर सीट ताबुक जता रिवोल्ट इलेक्शन कमिशन रिवोल्ट बागै जे रिमानी आबन साइते गोबांनो खिबै बरक मात्र 168टा सीट नो रिवोल्ट खायनाय किन्तु हाइपानो चीन बखाव चंग माने चीन बखाव ताउबो जागी दङ जों 1 नम्बर पश्चिम सीट जोंनि कांग्रेस नो जितिनाय अब जोंनि नाहारमुं एवं जनगण चंग मारिबो जनगण रंगनि बखाव जे खायपानो जोंनि सुबल भूमिक जे खायपानो दिल्लीनि पार्लियामेंट मेम्बर अंगैनाय एमपी अंगैनाय अब जनगण रंगनि राय अबनि बागै जे रिपोर्ट लंगनो आ रिपोर्ट नि बोर्ड नो बनो तैसा कलेक्शन खाय बने आरो फिलअप उनाय आबो सिनि ताउबो कांग्रेस नि बखा जागी दङो सिनि आरो पूर्व पश्चिम सीट कोननिनो जों माननाय एवं सिनि खरंनिनो अरनि एमपी प्रतिनिधि इंगै दिल्लीनि पार्लियामेंट हाबैयान हिनि चिन चङो आर आबन बिसिं कायसाले जों दाबि खायनाय त्रिपुरा हास्तेनि बरं बागै खरकसा फानो चिनि खरंनि बिसिं कायसाफानो मंत्रित्व मानन बागै जों राहुल गांधी नो एवं कांग्रेस प्रेसिडेंट एवं बुमा नो एवं बिनि बिभिन्न जों रिक्वेस्ट खायनाय बंसो जोंनि त्रिपुरानि एटा अंग दङ मुगुमु दङ बुफानि समायो आबनि बागैनो जों कयमुं तंनाय जोंनि खरकसा कुमारिनो फानो जों मिनिस्ट्री दानान बागै जों कयनाय ताबुक तो जेखाने सगांनि इलेक्शन फोरु जे सिपाही तंगनि बनसलाय डाबल सिपाही रिजाखाबा बनि बागै जों बखाव चङो जदि बीएसएफ रो न्यूट्रल भाबे भोट नाखाय एवं जे अरो ताव आधा सामरिक बाहानि जेता मोतायन खायजाकमानि बरक जुदि अंगनो रिपोर्ट भोट जुदि ठीक भाबे मुया जनगण रंनो जनता रंनो भोट रिखाय जों आशा खायो गणतंत्रनि बिसिंतै एवं डिसिप्लिन बिसिंतै जत्तनो भोटारनो जुदि भोट खामखाय रिखाय जों yang पश्चिम 1 नम्बर सीट वो जों जितिनाय अबा चिनि बखाव विश्वास